बिफानिफ्राय जोंहा आफाया सिगाङाव बायना होदोंमोन 180 बायदोंमोन 2013 सनाव मेट्रिक पास जाब्ला जेब्ला मेट्रिक पास जादोंमोन अब्ला माने आफाया आंनो 180 बाइक बायदोंमोन एबार आं माने गावनि खुद खामायनानै बायनाय आरोना दा नै बेयाव 2 लाख दङ ओमफ्राय 2,20,000 होगोन आरो आङो 2% होसिगोन दायो ओमफ्राय बाखिखौ EMI जिन्दाबाद So what's up everybody, welcome back to the channel. This is Taimu, the video creator. लोगोफोर दा जोङो गुवाहाटियाव थांनो नागिरदों आरो ना बाइक गोदान लायनो ओमफ्राय मा बाइक लायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा नुगोन नै बां गाबनानैसो फैनो मोनबाय नै मेगना गोजा गोजा जालायदों वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी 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 गोबाव नेहोबाय इसोर जोंखो सालाफ्रा मैया 12टायावनो बेनिफ्राय रावदा होगोन बाय नै मिस्टार बेस्टरा मानो खिनाय जानाया हामाखै मुलिया जाखानांगौमोन नोङो खिनायमोन लावनदों ओंखायनो एकदम फाइनालाव थांगासिनो नुयो चलो थांसै हा नों जायो चलो नै असला गाड़ी फिथिंबाय थांसै दायो बिराद लेट फुङावनो थांनांगौमोन मोनालायसिगोन जों दायो 11-12 जाफैगोन जोङो गाखोबाय जोङो दायो मानसिफ्रानो दुरबल जा औवारियाबो दुरबल आमफियाबो दुरबल गोबायो इसोरो गारियाव मुलि जाखानो थांगासिनो दा आरामनो बिराद अखा बोथोरा मा गुवाहाटिनिफ्राय नामा बेस्ट'निसदां अनुष्का बबाव थांनो हा बायहाटा मोनफैबाय दा बायहाटा सारियालि नै मेंग्लिजोब्बाय बायहाटानि बायपास बियो दा माबा जानो लुबैदों नै धनिष्का हाजो बबेथिं हाजोआलाय हाजोआ इथिं ओरैबायदि ट्राफिक आरोना लोगोफोर गुवाहाटियाव फैबाथाय बे ट्राफिकनि थाखायनो पलिउसननि थाखायनो फैनो बायो जोङो माने जोंना एकदम नेचारेल माने आयुर्वेदिक पियर एन्ड आयुर्वेदिक जोङो माबा मोनो नालाय मा होनगोन बेखौ बार मोनोना जोङो अक्सिजेन दा नै रयेल एनफिल्ड डिलार मोनफैबाय गुवाहाटियाव ओमफ्राय पप'आ नै माबा बेदर हैना फैनो बेदर लाना फैफादोंमोन बियो थ' डिलार मेटसेल' आबि जों डिलाराव थांसै धनिष्कायाबो फैदों नै ससमा हमलायनानै औवारियाथ' जाला गोबाबोजोबबाय खनब्रैसो गोबाबाय मानसिया खेब जालायबाय नालाय बावलाया मेकआपआ नुजाजोबथारबायलै ना माबे फैनां लाना फैदोंथाय बैसागुबा बांगालबुरि बायदिसो नुबायलां बांगालबुरि मानसिया ना फैदो मामाया फैदो ओइ सैमा फैदों सैमायाव नै फैद' गुवाहाटिनि अमा बेदर जायै सेक्सि जाथारदों माने मानसिया लकेल रयेल एनफिल्ड डिलार मोनफैबाय जों दा गुवाहाटिनि र' ससमाखौ एसे मोजा हमनानै लादों नोङो हा जिटिखौनो लादों नों हरनो 2 लाख हरलाय 2 लाख हर लागोन आं दाबो दानो हरब्रा रयेल एनफिल्ड लागाव चलो फाइनालि जों दा नै सिङाव हाबबोबाय वाव औवारि हा
बे नङालै जिटि लायालै लानो हाया जिटिया फाग्ला बे नोंसिनिसो जों दा हिनजाव मोननानै बिदि सलायनो हायो सलायनोलाय खिन्थु सकजों खोथा गैया बेरायनांगौ डलार फैनांगौ ना जाया उरा नै राइडिं जेकेट दंजोबखायो आंनि बाइकआ आं कास्टम बुकिं खालामनाय नालाय नै केमेट वाइट मोनफैबाय बेसेबांबा गोबावनि उनाव बका चाला बिनि थाखायनो एसेबां गोबाव नेनांदों आङो 2 मास नेनांदों बिनि थाखाय थानिसखा मोजां आं सालायनायसै जाथ्राखौनो हा जाथ्रां सालायनायसै बेयाव बरिया हेलमेट दं नै हेलमेटआ बरिया दं गुसुनो गाखोलाय वारि नोंसो समायदोंमोन दे तामाम गोजौखा नै ओमफ्राय नै माबाया टिउबलेस आरोना बियो ओमफ्राय नर्मेला मादि जायो आङो कास्टमसो खालामहोदों नालाय बुकिंखौ सिटआबो लेबु आरोना मानसिफ्रा कास्टम बुकिं खालामदों नालाय सिटआबो सोलायना फैखाबाय नै ओमफ्राय नैबेनिया गोरा आरोना सिटआ नै दा गोजान लामा थांनांगौ नालाय हाब बरिया मा लेबुथार माथो ना ओमफ्राय नैबे गोरा नै नर्मेल ओमफ्राय कास्टम ओमफ्राय नैबेयाव टप बक्स लागायगोन उनाव सिदाना हाब आज्रावलायनांदोंसो माथो होनलाय संबाय हायो नोंबो एसे गाजोबलाय आथिंखौ गाजोबलाय गोजौखाना नोङो गोजौद्राय मोन्दोंबा एसे फायनो हायो बेखौ फायजायो गिलिरब्रा ना गिलिर दा KTM एसेबां गिलिर नङा बिदि 390 नों बेखौ फायनो हायो होनबाय दा एसे फाय मोनथाम फायजायो नङाबा खस्थ' जागोन ना सालायनो नै बियो टप मडेल सबसे टप मडेल आरोना हा जों दा नै जिरायगासिनो दङ ओमफ्राय जेडिएक्सआ जोंना अमा बेदर हैबावदों बबेबा हटेलाव ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनाव फाइनालि जोंहा नै दा क'क' ब्र'खौ क'क'आ चकलेटर बिजनेस কৰি থাকো যে गजब बेजिते ओमफ्राय बिसिना गुवाहाटियावखा नालाय ओमफ्राय लेंहरब्रबबाय आरोना दसे एसे माने बिसोरनाव एक्सपिरियेन्स दं नालाय गुबुनाव दा दे लोंदो कफি বাইক ডেলিভারি হওয়া নাই কিবা কিবি আছে মানে ইএমআই জিন্দাবাদ जोंनि सा लोंगासिनो बिसोरबो बेथिं दं जाब्र'आ दे मोजां ना खबरा बेनो माने फार्स्ट टु लास्ट दा गाइड होनाय बायदि जाबाय आरो आंखौ दा सिबिसा ब्र'नि अननायाव दा नै फाइनालि आं दा मोनसिगोन आरो लुगैनाय बाइकखौ बिराद गोबाव नेनांबाय आरो ना खमसे खम बेसेबां टु मान्थखौनो हमनानै ला बुस्थुआबो माने बारा एभेलेबल गैया नालाय बियो ओंखायनो पसन्द कालारा एसे नेनांगौ जायो आरो ओंखायनो नेनांबाय दा नेनायनि फिथाइया गोदै जायो नामा सिबिसा औ माखौबा टिकलिं नै तनिष्कायाबो मोजां नागिरदों कफि मोजां मोनलाय
गथ'फोरा आं दा गुवाहाटियाव मोनफैनानै दायो बाइक लानो नागिरबाय आरोना दाखालिनो बुकिं खालामखादोंमोन माबायावनो एप्रिलनि 25आव खालामदोंमोन ओमफ्राय फार्स्ट बुकिं खालामनायावथ' आङो नर्मेलि बुकिं खालामदोंमोन नालाय ओमफ्राय उनावहाय बिदिनो कास्टम खालामब्लासो टिउबलेस जायोनो ओमफ्राय टिउबलेस मोनबाय उनाव माने कास्टम खालामबाय आरो ओमफ्राय दा फाइनालि दिनै डिलिभारि जासिगोन ओमफ्राय फैसाखौ आङो डाइरेक्ट केस लाया नालाय बाइकखौ फाइनान्सआवसो लागोन केस लायोबा आङो बिदिनो 4 लाखसो होनांगौ आरो डाइरेक्टलि 4 लाख गोजोन होनाया जोंनि थाखाय इसिबां माने माबा नङा आरोना जों इसांफोरखौनो हाया दा खस्थ' खालामनानै गावनि थैखौ दै खालामनानैसो आङो इसांखिनि फैसाखौ आरजिनो हादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बिफानिफ्राय जोंहा आफाया सिगाङाव बायना होदोंमोन 180 बायदोंमोन 2013 सनाव मेट्रिक पास जाब्ला जेब्ला मेट्रिक पास जादोंमोन अब्ला माने आफाया आंनो 180 बाइक बायदोंमोन एबार आङो माने गावनि खुद खामायनानै बायनाय आरोना दा नै बेयाव 2 लाख दङ ओमफ्राय 2 लाख 20 हाजार होगोन आरो आं 10% होसिगोन दायो ओमफ्राय बाखिखौ EMI जिन्दाबाद होननायसो जाबाय न' आंनो नोङो सानदो बेजों दं जाखो बयबो दङ नै जों सेक्सि दङ नै वारि बाइक माबाखौ नायनो हागोन नोंथांमोना नै फुरा माने अल एभ्रिथिं बाइकनि माबाखौ मोनजोबो आरो मोनजोबगोन लानानै गासिबो हिनजावखौ मोनसिगोन आरोना हिनजावखौ मोनसिगोन आरो थ' गाइस नै लाबाय बाइकखौ ओमफ्राय दा फैदो नै सालायनायदों बरियानो वाव गाइस वादा लाजाबा मजा फैबानो जाबाय दे हिट र' आस्ते साइन होलांनांगौ नै बेयावहा साइन होलांनांगौ हिट माने बहुत हिट आरो एफा लाम्बुआनो हा थ' गाइस जोंनो एकदम सबनिखे लास्ट माने बन्द' खालामजोब्बाय ओरैजाय ओमफ्राय जोंनो दखाननिया नैलाय खैटा बाजा डिलिभारि 9टा बाजिसे बेखौथ' दा बारनासो नांगोन र' पालवान जेबो गैया जे बोरो जिफोरखौनो बोखारनो मोनासै बाइक गोदाना बिदि नै साइन होगासिनो ओमफ्राय माने लांनो मोनसिगोन आरो जोङो दायो गाइस नैलाय दायो बेया मानथारबाय थेवबो मस्थ खालामबाय जों दा नेथाबबाय थानांबाय दे आइसो दे थेंक इउ बेयाव थांनाया बाजै हटेल নহলে আহিব আপনার নাম্বারটো ফোন করে তো আছে না আইজন পুরো এলএসটো লগাই দাও 5000 লিখলে ফাইদা दायो प्रब्लेम फैगोन दाथ' हरनि टाइम जाबाय दा जोङो थांसै हटेलावहा माबा जानोसै जाखांनायनि उनावहा जोङो भिडिअ फाइनालि दायो डिलिभारि जाबाय दा लोगोफोर ओमफ्राय लांनोसै साबिजों माने साबिजों फट' साफायदों दायो फैजोबदो बयबो फैजोबदो ग्रुप फट' चलो थांदो फट' जाव मा थांसै थांसै नामा नोङो आमि नोगोलानो लेखाफ्रा मोजां आमि थांसै थालांदो दाजिमोन थालांदो थादो हा थाया सेक्सिखौ जाहोखाबाय आङो जाहोबाय मम' जाहोबाय दा चाउमिन अ जाबाय दे मानसियानो जाला नै उदैयानो नायजाला अमा बोराय दे होमबा जों आवगायनोसै दायो जाहैनोसै माबा माबि वा गोदाननि सुम्बाजाले वा गोदाना डेन्जार गोदानथ' आसला हेलो गाइस
अभी हम जा रहे हैं निकल चुके हैं रोङा मोनखादों दायो गोदान नालाय थ' जों दा मेंबोबाय बिरादनो मेंबाय आरोना सानसे ओमफ्राय दासो नै ओंखाम मोनजानो नागिरदों बाजैफोरजों ओंखाम जानोसै जों दा बाजै गुवाहाटीनि बाजैयाव सेक्सिया नै एकदम अमा बोराय मोनामलायथारदों आसोला बाइक गोदाननि नामाव जाबाय एफा मोनजासिगोन नामाबो मोनजाफेरखाया जोंनिफ्राय मोनजाफेरखाया ओरैसो जोनोमनिफ्राय मोनजाबावनायलाय जाय जाय एकदम आंनि लेखायावनो खिना फैबाय नोङो आङो आइसक्रिम जादों आइसक्रिम बरफ जालायनाय आइसक्रिम जादों नङालै नङा मामि बायदोंसो ओंखाम जानोसै र' ओंखाम उखैनो हाथारना दं बिसोरो दै पापड़खौनो जागासिनो बको আজি ভাত নাই আৰু পাপড়ে খাবে ভাত নাই বলে হোটেলত जागासिनो पापड़ थाना थारलानो बिसोरा जोंनो नै भाजाखौसो होफैग्रोबाय ओंखाम होफैदोंनो संख्रि मा बुस्थु अमा होफैनायखौ बुंदों आं एसे नोंसिनो होफैदों आदसा जालांसै दा ओंखाम उखैनो हाथारनानै थाम्फैया जाग्रोथारबायलै फिसाजोंसो दुगैदों आं मोनजाजेनबावो नोंलाय एखे नुयो ना बिनानाव बायदि एखे नुयो नङा थाम्फैया एसे एखेफ्राम मा बिलाइ मा बाथोन ना होदो एसे मासर साकनि लकेल नानि बाथोन ना बाथोन बेदरा मोनबायथ'वाखै र' लकेल दाउ जानोसै जोङो एसे जानानै नायनोसै र' बाजै क'क्राझारनि बाजै हटेलावथ' जाबाय थायो एबार गुवाहाटीनियाव जाना नायनोसै थिगानो मुरि गन्डाखौ बरिया मुरि गन्डाया नानि खर' मोनला सारदिनाय आंना ओइ बागि जादो थाबे र' आहियासे नांगौ सेक्सि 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 आरो दिनैसो फार्स्ट टाइम मोनजाबाय दिनैनि गारिनि नामाव मोनजाफेराखैमोन दिनैसिम साहा गरदसेखौनो लोङा बियो आं जेबो बुंथ'ला दिनै मेंबाय आं बरिया बरांनाय जायसै लादाख चलो लादाख लादाख जाम लादाख दे जादो बिथिं जागासिनो बरियाहै क'क' माबायदि जादों टेस्टआ बरिया ना दे जाना लाजिना दै जानायाव नङाबा खंला जागोन उदैया नङाबा दे लागाव मजा ना मल मल माने गल गल अ जागासिनो मा होनदों मामि ओंखाम नांगौ पापड़नो लेखानो ओंखामा जा ओंखामा दे जाथ' मोजांसै दायो लकेल दाउजों बरियानो जों जाखांगौलायबायसो दाबो जाखाङा सानैजों नै जाखावगासिनो नै अमा बायदि जादों मानसिफ्रा ओमफ्राय जानानै दाथ' जल्दि कनिष्ठा ओंखामखौनो जायाखै जोंना माबा दाथ' थांसैसो न'आव दिनै थांला आरोना जोङो मोनाद्रायबाय दायो माबायाव थांसै मामोनलाय बेस्थ' जों दा थागोन आं इसिना नन इसि हा इसिना नन इसि बुलेट प्रुफआवसो थागोन जों बे भिडिअ गाइजे बुंनो हायासै मिथिया ना बिथांनि काहानिखौ नै कनिष्ठाया बिल्डिंआव गाखोदों बिल्डिंआव Please sir, please. Angkat dulu nama. Please sir.
धनुषका गुवाहाटियाव फैनानै नै चलो जाखांबाय जों दा न पान सान खाम कटबा जाखाय पान हा चलो जौ सोलोंनो नागिरदों थ' जों दा फाइनालि नै रुम मोनफैबाय नै धनुषकायाथ' उन्दुलांबाय जों गाबोन फुङावनो 4:30 सिखारगोन आलाराम होनानै ला दे गोबावजों खोथा गैया नांलालै थ' चलो एसे नागिरदोंमोनलाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट एपिसोडआव बाय गुड नाइट बाय बाय स्टाडियावनो जा अय'आव थांसै थ' अय'आव थांसै जा बाय बाय